संसारा नोंथांखौ बै समसिम फेजेननो हाया। संसारा नोंथांखौ बै समसिम फेजेननो हाया जेब्लासिम नों गावखौनो गाव गेजेन साना, गावनो गावखौ फेजेनना लाया। देरहासारनायनि गोदै फिथाइखौ अननाय बिलिरनायजों मोना। देरहासारनायनि गोदै फिथाइखौ अननाय बिलिरनायजों मोना। रिक्स लाब्लासो मोनो। रिक्स लानांगोन। मावफुंथारनायनि थांखि लाब्लासो मोनो। मावफुंथारनो नाजानांगोन। बेबायदि जेबो जायगा गैया। बेबायदि जेबो जायगा गैया जेराव थांनो थाखाय लामा गैया, जेराव थांनो थाखाय लामा थाया। बेबायदि जेबो थांखिबो गैया जायखौ मावफुंनो जेबो राहा थाया। सहायनाय आरो मावथाबनायाल' होयो देरहासार आरो गेजेन सुबुंनि फारागनि बेखेवथि। सादा सिदा सहज सरल सुबुंनि सायाव षड़यन्त्र खालामनाया, नासयनाय, गादबनाय, खैफोदाव खोलैनाया जोंनि जोबस्रांनायनि दरखौ खेवना होयो। जोंनि जोबस्रांनायनि दरखौ खेवना होयो। जाथों जों जेसेबां गोहोगोरा, धोनि, जाथों जेसेबां चालाक, थेवबो गवा जोबस्रांनाय बरबादनिफ्राय। दिनैनिफ्राय, दानिफ्रायनो खस्थ' खालामदो, गोब्राब मावथाबदो। आखाइ आजावना मालायनिफ्राय ओरैनो मोननो लुबैनायखौ नागारदो। आखाइ आजावना मालायनिफ्राय ओरैनो बांद्राय मोननो लुबैनायखौ नागारदो। नङाब्ला आंखाला सोगाबगोन, आंखाला होसोगोन। गोसोआव लाखि, आंखाला गाबनो रोङैखौबो गाबहोयो। जुदि गोजौनि बाथ्राफोरा नोंथांनि गोसोखौ एसेब्लाबो एथुखांनो हादों, फोजाखांनो हादों, नोंथाङा बे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, आंगो लोगो खालाम, जेन इयुनाव आरोबाव बेबायदिनो मोजां मोजां बाथ्रानि भिडिअ लाबोबावनो थुलुंगा मोनो, गोसोआव बोलो मोनो। गोजोन्थों।